आसामनि मुंदांखा फावगिरि एबा बर' आरो असमिया सावथुननि मुंदांखा फावगिरि, मेथाइ रोजाबगिरि, लिरगिरि फैलाव बसुमतारीखौ जोबथा बिदाय होबाय। हारिमुनि गेजेरजों गोलाव सम गावनि बेसेन गोसा समखौ हारि जौगानायनि थाखाय हारिमुनि गेजेरजों गोख्रों नाजाबोनाय बावसोमबोनाय बाक्सा जिल्ला मुसलपुर बागाजानियाव जोनोम मोननाय बर' आरो असमिया सावथुननि मुंदांखा फावगिरि, मेथाइ रोजाबगिरि, लिरगिरि फैलाव बसुमतारीया मैया हरनि समाव गावनि आंगो बिसि, फिसाज्ला फिसाजोफोरखौ नागारनानै 52 बोसोराव रुंसारि जालाङो। नख'रनि सुबुंफोरा मैया फुंबिलि समाव फैलाव बसुमतारीनि हां लानो हाया हाया जानायखौ लानानै गुवाहाटीनि डाउनटाउन देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोन। नाथाय दुखुनि खौरां गोब्राब नाजासेयावबो नख'रनि सुबुंफोरा फैलाव बसुमतारीखौ रैखा खालामनो हायासै। बिथां फैलाव बसुमतारी रुंसारि जानाया बर' माहारिजों लोगोसे आसामनि सुबुंफोरनि गोसोआव गोबां दुखु गालाङो आरो बयनिबो गोरबोआव बसुदा सोदोबा अमर जालाङो। बिथांखौ बिदाय होनाय बुब्लियाव रायजोजों लोगोसे गोबां महरगिरिजों लोगोसे गोबां समाज मावथि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। फारियै आसामनि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारी, 63 नं सापागुरि बियाबनि बारग' MLA थानेश्वर बसुमतारी, CK गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां सोद्रोमा बिथांमोन। CK दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां सोद्रोमा बिथांमोन आरो लोगोसे गोबां फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लाफैयो।